kaisa sanada dras kaisa boto khaidi hungkai cerai khonai ron buta bulai ridi tatok lai ridi sini yang ni public ron manai thangkala romjago drugs hangka phayo ekdom dukhu thaipai thablai chin brograw बुझिखाना औ बिया ओसगाबो आनसे बुना नाना बुथारने कासलायो खाना का abu bubuy tobuy मिया खरबो आन बाबुनो से मन्त्रनो मुंगेओ गेराव खाय नगरगो बुखुलायखा आं सावनो जों खावजा खावनै मानि फान दंथों माया फान दंथों चिन बुसारा सागरि खालायै रां मान खाखलाय जों जाबायब्लेना नादु जों खामानि द्राग्स मानजाखै द्राग्स सावै थैगा आं दुखु नांखा चिन बर'रा मन्त्रिङै गावथायजो सानानि रोङिया जाखाय थैबाय थांनाय उसुंसा जिरायना के आम सरकार बन्द खालामनाया दाबा मानजा गाहामथार मानो आंखौ दुखु नाङो आं दिनैनो गाननाय दिबोसो थैगा जों खबर नायखायसो जों द्राग्स सावै थैयोनो खबर नायखायसो द्राग्स सावै थै आंखौ दुखु नाङो जों दुखु नाङायो जों द्राग्स सारिबो जोंबो थारजायो जोंबो बयबो बुथारजायो जों आमफ्राय 10-20 हाजार रां दामोबा जों साख्रि खालायै रां नांगा मास गायसानि बेतन जों या आरो दादो सानदा खालायदों दादो मा द्राग्स बन्द खालायना दादो दो हामबाय दो आमनो पयला साममाना होननाय आं खांखा मा खालायनाय आंखौ दुखु नांखाउ देले नो चिन्तिफ्रा सारा हायखौ तंतायसि आरो बतलायो आं बारखाना दुखु नाङो दादो हामबाय खादों दो नों बन्द खालायनला आं खालायनो नों मा खालायनाय नायदिखौ बैसि नों देसानो जय खालायो आबोना खायसे एकदम सिंग्राव गाव थाइजा सायनाय खालायै गंमानिखौ आं जाजाया आंनावनो बाय थांमालायखा साका नों जले सादि जलियाना जय खादों नायदि द्राग्स जेसाबो बन्द मा खालाय थैबाय खाचिन बर'फोराव थैबाय खानायदि अम्मा आं दुखु नाङो तिप्रा साराव हेगा दासो बुतुआ खादों खाबादा दो ग्रां खाजो खानाय माने जों बुलाय दंना नांखाबाना हाया दबा जों बुलाय खा साबला जों बैजुनि नगय आला हाम गामलेना खिन्थु खोनाङा आं जेनबा आं सिया गजा पैसा खालाव गतरो सिवय कान्तागा नांबायो बायगा हेगा तनखादे जनो एकदम आं दुखु नाङो नुगैसिमाया आं बरानो बुनो फानो आं बरना हामगोन माने